दासो फैलायबाय दिनै नै लाइभआव नुजाफैदो नोंथांमोनाबो क्रिकेट नायदों आं दसे दिनैहाय जोंनि सेकेन्ड चेनेलाव बयबो फैदो ज'नो एसे रायलायनि लोगोफोर फैदो दे सफैथ'वाखै दासिमबो रावबो फैलायदो ज' फैनानै कमेन्ट खालामलायदो दे मारै माब्रै दं खबर सबर बोब्रै खिथादो दे आं दायो क्रिकेट नायगासिनो आरो नै क्रिकेट नायदों आं नै क्रिकेट दासो सासे फैजेनदों नै हाय हेल' जइनिं जाफैबाय कमेन्ट खालामदो जइनिं जानानै बोरै दङ दे कमेन्ट खालामना खिथाहरलायदो क्रिकेट नायदों दिनै एसे इन्डिया देरहानांगौ माने ना इन्डिया देरहाथारनांगौ जोंना क्रिकेट नायगासिनो आङो साउथ आफ्रिका टु इन्डिया T20 मेच नायगासिनो आरो बिराद बरिया मोनो क्रिकेट नायनो दे कमेन्ट खालामदो नोंथांमोनाबो मोजां मोनो नामा क्रिकेट नायनो दाथ' रावबो कमेन्टखौनो खालामथारा अन्नानै कमेन्ट खालामलायदो दे रावनिबो कमेन्टआ फैथारा नै दाबो सिरिथार क्रिकेट नायगासिनो आं नै टाइमानो हास्लाबथारा नै माथो मोदानोसैना नै सय बुदों नै सय बुगासिनो दं दे नोंथांमोन कमेन्ट खालामबाय आरो साबसिन बुबावगोनसो जोंनिया इन्डियाया रावबो कमेन्टआनो गैया माथो रावनिबो कमेन्टआ फैथारा दाबो माथो मोनसेबो आंल' खावब्ला थाफैबाय थानाय जालायलांबाय हेलौ लोगोफोर बोरै जाखो कमेन्टआ गैया नामा कमेन्ट हरनो गोसो गैला नामा रावबो हाय होनहरनो गोसो गैला नामा हाय होनहरदो दे हाय होनहरथारदो दे थाब रावबो हायखौनो होनहरा आं बालायलाङोलै बिदिबाथाय रायलायनोनो कमेन्टफोर नुवाबाथाय मोजां मोनालै आंहा कमेन्टआनो माथो अन जाखाबायानो नै अन खालामखाबाय आं रावबो कमेन्टखौनो खालामा माइकफ्रासो अफ जानानै दं नामा हेलौ कमेन्ट खालामबाय नामा कमेन्ट खालामदो दे लोगोफोर नेगासिनो आं नोंथांमोननि कमेन्टखौल' आंल' रायलायबाय थानाय जानोसै नै नङाबा थेव लाइक खालामदो लाइक कमेन्ट ओमफ्राय लाइभखौ शेयार खालामना होदो गोदानै फैनायबा ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांनो दाबावदो लोगोफोर बेयो जोंनि सेकेन्ड चेनेल बेबो जाथारनोसै मनेटाइज जानो थांगासिनो दङ दाबो जायाखै मानो होनबा वाच टाइमा दाबो जाजोबाखै आरो गासिबो जाबाय जानायालाय साबस्क्राइबारा माने 500ल' नांखागौ नालाय दानिया ओमफ्राय साबस्क्राइबार जादोंबाबो वाच टाइमा जायाखै आरो वाच टाइमनि बिराद गोनांथि दङ बेनिखायनो दे नोंथांमोन हेल्प खालामबानो जोंनि वाच टाइमा कमप्लिट जागोन आरो गावस्रा रावबो कमेन्टबो खालामा ओमफ्रायो साबस्क्राइबबो खालामना होलाङा भिडिअफोरखौ नायबाबो गोसोखौ बोरैबा मोनलायलाङो आरोना साबस्क्राइब खालामालासिनो ओरैनो खावब्लाल' नायनानै थाङोब्ला दाथ' नै नायगासिनो रावबो लाइकबो होआखै कमेन्टबो खालामा बर'फ्रानो गैयासो बायदि मोनलायलांबाय आं एभेलेबेल मेसेज रावबो गैया लागाय हरबाय नै सय सारिल' बुलागासिनो नै गाबनोसो ओंखारलायलांबायलां कमेन्ट खालामाबो माबो खालामाबो कि गाबनोसै नामा गाबनोसो ओंखारबाय आं नै गाबलायलांबायसो एसे रावबो कमेन्ट खालामैनि
कमेन्टखौ खालामथारा रावबो नै नों नायफैलायलाय बिमा बिमा नों नायफैबासो कमेन्ट खालामसिगोन दावनै रावबो कमेन्ट खालामा हायबो होनहरा बुन्दादा गन्दादा दं नामाब्रा होनग्राफोर बायदि मा हासिनांगौ गस्ला मोजांखौलाय गानजाला होनबा बै माबायालाय बैयाव जि मेरला दंमोन दा बैयाव आथिं फुगारनो मानो हासिदो बेखौ हासिबालाय होनबा रावबो कमेन्ट खालामालै आयो मा जादों कमेन्ट खालामजायाखै नामा माथो हनैनो दंलाय कमेन्ट माबाग्रायाबो गासिबो हनैनो दङ ओमफ्राय माथो जानानै दङ कमेन्ट अफ जादों नामा हेलौ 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 खोनादोंना खोनायाखै हेलौ माइकआबो अन दङ कमेन्टआबो अन दङ ओमफ्राय र' आं माबा खालामना हरनि दे येस न' मोजां ना खबरा मोजां ना खबरा दे मोजांबा लाइकल' खालामहरदो आं लिरनायाव येस न'ल' हरदो भट खालामहरदो दे होनब्लानो बर'फोर दङ होननानै सानना लासिगोन आं रावबो बर'फ्रानो गैखाया आंनि आन्दासाव ओंखायनो रावबो खालामाखै रावनिबो कमेन्ट फरायनोबो मोना बोरै जाखो बिमा ओइ बिमा बोरै जाखो माथो कमेन्टआनो फैला नै कमेन्टआ बन्द' जाबायदां दे कमेन्टफोरखौ खालामनांला जायखिया साबस्क्राइबफोरखौल' खालामबानो जाबाय आरो होमबानो गोसोफ्रा मोजां मोनसिगोन सिङाव थानाय बे गोसो सिंफ्राव थानाय दुखुफ्रा जोबलांसिगोन आरो ना नोंथांमोन साबस्क्राइब खालामना होलांबानो लाइकफोरखौ खालामाबाबो जाबाय दे कमेन्टफोरखौबो खालामाबाबो जाबाय जायखिया गोसो सिङाव थानाय दुखुफ्राल' खारला जोबथोंसै साबस्क्राइबारफोरखौल' थुला थुलि थुसिना हरथारदो हानड्रेड जासानसै नै 100 सेन्चुरि खालामथारसै जोंना सुर्या कुमार केप्टेन उरलाया कैप्टन भैया हेलो दोस्तों बुरी जाके हाउ आर यू कैसे हो आप लोग कोई जवाब नहीं आ रहा है किसी का मैसेज नहीं आ रहा है क्या हो गया हे प्रभु हे हरे राम कृष्ण जगन्नाथ ये क्या हुआ किसी का कमेंट ही नहीं आया कमेन्ट फैयाखै नामा कमेन्ट मा जानानै दं जेनेबा कमेन्टआ अबाव थाबथानानै थाखो येस न' येस न' होबाय येस न' होबाबो जाया रावबो भट होआ बोरै जाबावनांगौ जाखो बेबायदिजों जाबावगोन बियो जाहाथे जा सुरेश मुकेश सिराज बे फैयाखै माथो सासे सानै लाइक खालामबाय दे बिराद बरिया बेजों लोगोसेनो जोंना इन्डिया देरहां जानानै दं नायद' नै थफि हमलायनायखौ नाहरद' नुहुरबायना नै लाइटआबो माथो ओरैसो खोबनांगोन नामा लाइटखौलाय केमेरायावलाय ना ओरै लानांगोन नै माथो नुहुराबो ने ओरै लाबासो नुहुरो नै होख्लायगासिनो नै खुबैगासिनो नै खारदावलायगासिनो 97 थांबाय नै सेन्चारि जाहां जादों जोंना सुर्या कुमारा सेन्चारि खालामगोन दिनैहाय इन्डिया देरहानांगौलै दिनै दाखालि जेनदों बिराद गाज्रि अखा हाना जेनदों
अखासो हाबावबाय माथो नै दिनैबो ना मा जाखो अखा हानाय बायदिसो नुबावदों माथो नियारलि ऑर्गन ट्रेलर हार्ट टिप्पा खबर फर वन हेलो बबेनि ब्र'आ हे दासो नै सासे कमेन्ट हरदेरदों थैंक यू ब्र' कमेन्ट हरदेरनायनि थाखाय स्मकार दुक्ट आङो माबानि चिरां डिस्ट्रिक्ट सान्तिपुरनि आङो हादानपारा माने सेलेखागुरि हादान गुदिनि आरोना नोंथांमोना जोंनि मेन चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामहैनो हागोन जोंनि मेन चेनेला सुजाता बड' ब्लग मेन चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय अननानै स्मकार दुक्ट ब्र' जोंनि मेन चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हैदो अननानै ब्लग भिडिअखौ जोंनि मेन चेनेलाव बांसिन नुबाय थानो मोनगोन आरो दे कमेन्ट हरबावदो दे एसे जागोन दे ब्र' थैंक यू ब्र' अननानै साबस्क्राइबल' खालामना हैदो आरो ना भिडिअफोरखौ नायबानो जाबाय आरो ना ब्लग भिडिअ होयो जोङो ब्लग भिडिअ नुगोन जोंनि चेनेलाव दा माने नोंथांमोननि अननायजों दा एसे माबा दंसै आरो गिता बर' हाय गिता बर' माबोरै दङ दासो जोंनि बर'फोर फैजेनदों नै सानै साथाम बिमा बर'फोर फैबाय नै नायफैदोब्रा एसे माथो रागा जोंदोंब्रा फैदो नायफैदो बर'फोर फैबाय नै दासो दहाय बर'फोर गैयामोन दासो बर'फोर सानै साथाम फैजेनदों नै फैनानै कमेन्ट खालामहांदों दासो जितेश शर्मा दे माबोरै दङ खबर सबर नोंथांमोना मोजाङैनो दङ ना खबर सबरफ्रा Berkan coaching out बोरै जाखो कमेन्टआनो गोदोलायबाय माथो गैलालाय कमेन्ट खालामदोलै लोगोफोर बोरै जाखो कमेन्टआ गिता बर' मा जाखो मेसेज मा जाखो दुक्ट स्मकार दं मोजां मा ओंख्रि जानाय ब्र' ओंख्रिया जोंना दासो संगासिनो दं दासो डिउटि गना फैदों जों सानैजों डिउटि गना फैनानै दासो आरो नै मोनजाथ'वाखै दासो संगासिनो दं मुस्रुम आलु टमेट' संदों खोमा दासो संगासिनो दं जानो मोनथ'वाखै जानोसै दा दसे थानानै दसे क्रिकेट नायग्रोदों नै दासो संगासिनो दं नालाय हिन्जावा संगासिनो दं आंहा बाव लाइभ फैदों आरो दसे मानो होनोबा बे जोंनि सेकेन्ड चेनेलाव जों भिडिअ हगारनायानो जाया आरो ब्लग भिडिअ हगारनायानो जाया ओरैनो मा खालामनानै थानो ओंखायनो लाइभ हगारनांगौ जायो दसे लाइभ फैनो होननानै फैदों आरो ना नोंथांमोनाल' माबाबानो जाबाय दे लाइभआव जइन जानानै एसे कमेन्टफोरखौल' खालामबाय थाबानो जाबाय कमेन्ट खालामबासो लाइभ फैनायखौ मोजां मोनो आरो रायलायनो मानो कमेन्ट खालामबासो मोजां मोनो नङाबा हारसिंल' थेव रायलायबाय थाना ओरैनो जाम्बा थांबालथांसो जायो आरो ना लोगोफोर रायलायदेराबा मोजां मोना आरो सानैल'थारसै नै बयबो थांजोब्बाय गारि थांजोबथारबाय बयबो मा जाखो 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 मा जाख
दे गैला नामा बे सानैया जोंनि बर' नंगौना नङा जाखो कमेन्ट खालामहरदो दे मा ओंख्रि जाखो नोंसिना स्मकार दुप्त किथा बर'आ दंना गैला मा ओंख्रि जाखो ब्र' ओंखाम जाखांबायना जाथ'वाखै 100 laban Surya Kumar 100 yo 100 pura खालामबाय दिनैहाय नै Surya Kumar 100 खालामनो हादों दिनैहाय रावबो गैला सासेल'सै सोर सासेयाबा नायबाय थाखो बिथाङाबो कमेन्ट खालामनो रोङा नायदोंब्लाबो दे नोंथांमोन कमेन्ट खालामैनि सुर्या कुमाराबो आवटसो जालांबाय नै सेसलै स्ल' जाबायना दे रावबो गैलाबालाय दोनथ'नोसैलै लोगोफोर रावबो कमेन्टखौ खालामथारा माथो बायसो लानोसै आं नै बाय हिनजावखौबो देखायखालांनोसैनो कमेन्ट खालामाखै रावबो कमेन्ट खालामबासो देखायलां हिनजावखौबो फैनांला दे बिमा थांदो थां ओंखाम जाना फैदोल' बाय रावबो गैयैनि बाबाय आं नै बायसो होनबाय आं दा सानै फैलायबाय नै सानै फैदेरबाय सानै फैदेरनायाबो जोंनि बर' नङा खोमा ओंखायनो कमेन्ट खालामाखै दे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामबासो मोजां मोनो आरो नङाबा आङो बन्द' खालामथ'नोसै लाइभखौ मालाबा रायलायफिनसै बाय